आलाथि मेथाइ खनगोन बिथांनि आलाथि मेथाइ खननायनिखौ दायो माबायदि खनगोन नाय खोनासं जोबोद मोजां गोजाननिफ्रायसो फैदों बियो मा जायगानिफ्राय फैदों गसाइगाव माने जोंनि मेरि क्रिसमासाव आलासि फैदों आरो ओरैनो जों गामिया जोंनि मण्डलिया लिंहरदों आरो आलासि ओंखाय दायो बियो बिथाङाबो चेनेल दङ मा नाम SN channel SN channel बिथांमोना बेनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना हो जोबोद मेथाइ खनो माबायावबो रेकर्डिंआवबो खनो आरो मा खालामो एलबाम आङो बिदिनो बोसोन होयो नंगौ ओमफ्राय आरो आङो गान खनो बिदिनो ओमफ्राय गोबां जायगायाव थाङो सिफुं दामो डाइरेक्ट बिथांनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना हो मोजां भिडिअ लाबोयो मोजां कमेडि लाबोयो दे नायदो दा बे समाव बयखौबो मेरि क्रिसमास बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय ब्रादारनि जेसेबांनाखि भिउवार्सफोर बयबो खोनासंदो आरो नायदो क्रिसमासनि थाखाय दोंसे गित रोजाबनोसै फैलायबाय गेदेर सानाला बोसोराव खनसेल' रंजानाय सानाला सिथाव सावदों खाजि एवदों न'खर रंजानाय जादों सिथाव सावदों खाजि एवदों न'खर रंजानाय जादों बासायग्राया सारि जानाय मानसिफोरहा गोजौआव समायनाय हायावबो गोजोननाय हामजानाय मानसिफोरहा फैलायबाय गेदेर सानाला बेनो गोजोननायनि राजा बेनो फोरबोफोरनि फोरबो बेनो गोजोननायनि राजा बेनो फोरबोफोरनि फोरबो फैबाय बुहुमाव मानसि महराव जिसुआ बे बुहुमाव फैबाय दिनै मानसि महराव जिसुआ बे बुहुमाव फैलायबाय गेदेर सानाला दे आलासि फैदों आरो जाहानाव मेरि क्रिसमासनि ओरैनो नायनो फैदों आरो बेदर जानो सोर फैदों बेदर लोगो सानैबो नंगौ बेदर जानो फैदों बेदर क्रिसमासनि माथो हिर' जादों माथो पा आंखौसो हिर'नै गावहा हेन्डसाम जादों मानसिया बेयो सोर আশীৰ্বাদ কৰক আগন্তুক দিনবোৰত এনেকৈ আমি লগ পাই থাকিম বুলি আশাৰে মোৰ এই আলহী চিনাকিটো ইমানতে শেষ কৰিছো ধন্যবাদ दायो दैफां मासकुटियाव फैदों आरो जेनेबा नै बिथाङा लोगो हमफायदों आरो नै बेबो दङ बै बिसोरनि खाथि जायो मा डिस्ट्रिक्ट जायो उदालगुरिनि आरो खाथिनि पार आरो एरिया मा बेलेग आरो एसे बे उदालगुरि फालाय बे बाक्सा तामुलपुर माने डिस्ट्रिक्टआव बाक्सा नङा तामुलपुर जाबाय दा सिगां बाक्सामोन जोंनिया ओमफ्राय बाक्साया सिंखावनानै मोननै जाबाय मोनसे तामुलपुर जाबाय मोनसे बाक्सा जाबाय नंगौ ओमफ्राय जोंनिया तामुलपुराव गोलैबाय
दा थालांदों न'रा दामोना नाङा थालाङा थाया थाला थांफिनो लोङा फट' खांसिल' लाबाय भिडिअस लादों दा नोंनि मामा नामखौ बुंदोब्रा बारसा मारिसा दैमारि नोंखौ मा मावो हा मावनायखौ सोंबाय मा मावो फरायोना फरायो मिसाखौ फरायो मोनसेम नंगौ दे होमबा जेबो नङा इउटुब चेनेल दङ मा नाम बारिसा मारिसा दैमारि दैमारि बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो आं बे स्क्रिनाव होना होगोन बिथांनि चेनेलनि नामखौ ओंखाम आरो बे मा जोंखौ गोथाव गोथाव जाहोगोन जों बारिसा दैमारिया जोंखौ बिराद गोथाव गोथाव जाहोगोन नै दायो जों जानो नायनोसै बेसेबां गोथाव बेखायसो जोंखौ ओरैनो बेरायनो फैनाय मा आरो जोंखौ जाहोबाय मिथियाना जासिगोन नै अमा बेदर बियो आरो नै बियो थाइगिरसो दा बेलाथि अनला ओमफ्राय जों जायो जों जासिगोन जों जानायखौ नायबाय था बारा लुगैनाङा जाबाने बेसे जाबाय बाक्सानि बे जाबाय जेनेबा बाक्सा दङ दा ओरैहाय खाथि जायो आरो जेनेबा बाक्सानि जागोन उदालगुरि जागोन जोंलाय उदालगुरियानोखा माने जोंनिया आरो जाबाय आमजुलि सखा माने बिथिं दैफां बिखाजों जों ओरैनो बेरायनो फैनायमोन हनै जोंखौ ओंखाम जाबाय बारा लुगैनाङालै जों जानायखौ बिराद गोथाव जाबोरबायना दायो जाखांबायलै खननै ओंखाम लाबाय हाला जाखांबाय खननै लाबाय आं दायो जाखांबाय नों गैला खननै लाबाय आं खननै बेथ' आं जाखांबाय दाथ' माने बिसोरो जाखाङाखै माने जों जाखांबाय आं जाखांबाय दाथ' दसे जिरायनोसै मा खालामबावगोन उफाय गैला इलाय गय ओइलाय गय गैयानो माथो थगायोब्रा समा जाबाय जों थांसिगोन बेसेबां जागोन टाइमा 6ता जाबा थांसै दां नायदो टाइमखौ नायदो 5 5:46 जाबाय दायो टाइमानो थांसिगोन र' दसे 6ता जाबा थांसै आरो दायो दसे थांसै 15 मिनिट जासिगोन बे थांसै दायो प्लुट थांसै बिथाङा बिराद गोथाव जाहोबाय जोंखौ बिथांनि मुङा जाबाय बारिसा दैमारि बिथांनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना बुंना लादो मा बुंनांगौ नोंनि चेनेलखौ बुंना लादोब्रा दे मा ब्लग बानायो मा भिडिअ बानायो दे बुं बिदिनो थाबायनायफोरनि आरो भिडिअ ओमफ्रायो बिदिनो नोंथांमोना सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय ओमफ्रायो साबसक्राइब खालामना हो दे होमबा नोंनि चेनेलखौ बुंना ला आंनि चेनेलनि नामा बारिसा दैमारि दे जागोन दे बारिसा बिराद जोंखौ गोथाव जाहोबाय जों ओरैनो बेरायनो फैनायमोन ओंखामसो जाहोबाय आरो जेबो नंला दायो जों थांसै दायो भिडिअखौ बारा गोबाव खालामला बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामना हो नोंथांमोना साबसक्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबसक्राइब खालामबाय आङो बिदिनो गोदान लाबोबाय हागोन भिडिअ दे आबैया मेरि क्रिसमासनि माबायदि मोनदों मोजां मोनदों नोंथाङालाय मोजां मोनदों नोंथाङाबो दे ओमफ्राय नोंसोर फैनायखाय बांसिन मोजां मोनदों दे आरो जय बर' हारिनि